के जों खोनाखा दिनै थिग आरायटा समायाव दिनै ब्रह्म गोनां एनसि देबरमा बालायखे दिनै दफानि बिसिंग अभिज्ञ बरफ जों दिनै बनो कमाखा बालायखे खा खामो जों जाफान पार्टिफोरनो खायथुं बथिन दफानि दिनै हदानि खरबसा आथुकुरि हायन दंनाय बदिनि खरैखा बालायखे खा खामो दै बनि परिबार बरम जों अजरागो जों कनसोलेशन मा खायनाय जों बरबन प्रे खायनाय मे रेस्ट इन पीस बनि अबदान बनि कन्ट्रिबिउशन जोंनि समाजाव जोंनि राज्योआव जोंनि स्टेटआव त्रिपुरा स्टेटआव जतन मुइतमानै दङ आबागै जों जतन खा खामदों विभिन्न पलिटिकल पार्टीनि बराव फायनाय फैखा आंनि जे बाय अनेक बছর सामुदांखा প্রায় 20-25 বছর आं একসঙ্গে বাবাই কাম খাইজাক বসাইমানো आं आंनि बन सोमोन्दै बसाइमानो आं बसाइमानो बसाइमानो इथियाबा ताम खायनायबो तो ईश्वरनि जे लीला जों बनबो लांखा फियाबा जों बनि मुकमु हुकमन न नगुइ सिनि जाति गुस्थिराव जों सामुदांनाय बनि पाइया सामुंल जों सेस्ता खायनाय तैबो आं मुइतमाखा जों बखरो फाउंडर स्टेटहुड मुभमेंट त्रिपुरालैंड मुभमेंट न बन चेंगिराव आंबो दङ 2009 जों पुइला आ इशुनो तयै आ दामनो तयै सारा त्रिपुरा राज्योआव जों मुभमेंट थायो तै एवारनेस खालायो आबक बन गायसे कन्ट्रिबिउशन अब जतन मुइतमाननाय जतन आबनो जों वानसावनाय तै बनि जे मुभमेंट जे बनि इशु बद लांथांमानि कताल स्टेटहुड मुभमेंट आबनो जों कन्टिन्यू खालायनाय